गेदा बाजारनि 90% आमार माइनरिटी सुबुंफोरा जोंनि माइनरिटी सुबुंफोरा दिनै एन्टि बिपिएफ एन्टि बिजेपि एन्टि एनडिए मोनसे धौ फैदों गतिके अल्टारनेटिभ वे हिसाबै इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव मुसलमानफोरनि हिन्दुफोरनि इस्लामफोरनि ख्रिस्टियानफोरनि बर'फोरनि अना बर'फोरनि गासैनिबो जौगाथायखौ लुबैनानै दिनै हिन्दु मुसलमान बर' अना बर' गासैबो मानसियानो ज' जादों आरो गेदा बाजार ओनसोलाव मयथ' बिसास আছে 90%কে बेसि गेदा बाजाराव रायजो इउपिपिएल दलक भोट দিব मोनगोन नाथाय नोंथांखौ बिपिएफनि जे दैदेनगिरि बिथांमोना गोबां नाख्रेबनो नाजायो नोंथांनि सायाव बांसिन हेंथायै बाथ्रा बुंनायखौ जों अन्थाया अन्थाइखा बालाया बालाखा इउपिपिएल दोलोआ अन्थायाव न' लुग्रा गतिके जों एसेबां गिया सुथुरा जेब्लायबो नाख्रेबफानो नागिरो खिन्थु सुथुरखौ गिनानै जों फासाया मानो होनब्ला जेब्ला मैदेरा गावनि टारगेटआव थांबाय थागोन मोनसे लामाजों बेवहाय सैमाया फुफु फाफाय सोंबाय थाबा जे मैदेरा एरायगोन बेखौ दा सान सावरायग्रा बिथाङा फिन बिपिएफआव जयनिं जाहैबाय बिथांनि साननाय हनाया हयथ' बहुत दुरबल लजिकेलि साइक'लजिकेलि गाव मा सानदों बेखौ जों मिथिया खिन्थु जोंनाव मोनसे साननाय फैबाय जे हारि सिबिनायनि मुङाव माहारियारि बादनि मुङाव गोबां मानसिया मोदै बख'फ्लायो खिन्थु माहारिखौ जौगानानै राजखान्थि गेलेनायखौ जों नुनो मोन्दों ब्रैजिनैथा जोंनि इस्तार पत्रनि गेजेराव ब्रैजिनैथा पइन्टनि अनगायैबो जोंनि नैबे हालामाव जोंहा गोबां प्रब्लेमफोर दङ जेरै फ्लाड सिटुएसन इर'सन प्रब्लेम मेलेरिया प्रब्लेम टाइफयड प्रब्लेम ओमफ्राय ड्रिंकिं वाटार प्रब्लेम बेनि अनगायैबो रोड एन्ड कमिउनिकेसन बेनि अनगायैबो एजुकेसन सेक्टर एन्ड हेल्थ सेक्टराव जोंहा गोबां मावनांगौ दङ बेफोर गासैबो जेंनायानो आंनि बेक्तिगत जेंना आरो बेफोर जेंनाखौ फोजोबनानै जोंनि गेजेराव जौगाथाय लाबोनायानो आंनि गुबै खामानि जागोन बिथाङा जे इमसनेल जादों बिथाङा जे एक्साइटेड जादों बिथांनि सरकारा जे जुलाइ दानाव जोबनो थांगासिनो दं बे रोखा जाबाय मानो होनोब्ला बिथाङा गावनि खुगाजोंनो गावनि आखाइजोंनो जुलाइ माससिमल' बाजेट खालामना लादों मोनसे एनुवेल बाजेटखौ 4 मासनि 4 दाननि थाखाय बानायो नामा सोरबा मानसिया बेवहाय हाग्रामाया बेसेबां सियान बेसेबां गियानि बे बाथ्राखौ दिनै बिटिसिनि 35 लक्ष जाति जनगोष्ठी जनसाधारणा दिनै हमनो हाखाबाय नोंथांनाव जों सोंनाय जायाखै गोबां खौरां बिजोङाव जों नोंथांखौ सोंथि खालामदों नोंथाङा बेसेबांसो मार्जिन भट लानो देरहानायनि आसा दिनैनि दिनाव दा जुदि भट जायोब्ला गेदा बाजारावनो जेराव 90% भट मोनगोन टटेल जोङो जुदि 65% फ्रम अल माने कमिउनिटि इनक्लुडेड होमब्ला जोङो गैया होमब्लाबो 50,000 to 60,000 मार्जिनाव जोङो देरहानो हागोन